खुलुमबाय बे समाव जोंजों लोगोसे दंफैयो उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ धोरोम गौथुमनि आफादगिरि मुस्रि रनसायग्रा बसुमतारी बिथांखौ जों दिनैनि हाबाफारिनि बे लाइमोन हाबाफारिनि सोमोन्दै गुसुङै मोनसे फोरमायनानै थाखाय आं खावलायबाय। खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंसारनिसिम जोङो दिनैनि जिखिनि सावरायमेल बेयो 19थि बोसोरारि उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे गोनां सावरायमेल लादों आरो बेजों लोगोसे जोङो प्रिति बर' बान्था थारमाने प्रिति बर' एवार्ड 2020 जाय बर' गथ'फ्रा माने HSLC मेट्रिक आनजादाव पास खालामो बिथांमोनखौ मोनथाम लेंगुवेजजों जों बरायो आरो बेजों लोगोसे जोङो जाय गथ'आ बर' मिडियाम फरायनानै बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै पास खालामो बे गथ'नो जों बियाब आफादनिफ्राय प्रिति बर' बान्थानि मुङै 10,000 रां केस होनाय जायो आरो बेजों लोगोसे जों नैबे खोथाखौ जों थोंजोङै बुंनांगोन जे फरायनायजों लोगोसे धोरोमनि गोथौ सान्थौखौ लानानै जाहाथे जों आवगायलांनो हायो बेबायदिनो जों बोसोरफ्रोमबो नैबे हाबाफारिखौ जों लानाय जायो। बे जिथु प्रिति बर' बान्था बे बान्थानि दानगिरिफोर सोरबा दं नामा? नंगौ बियो जोंहा प्रिति बर' बान्था बियो थारमाने जेब्ला फरायफुनाय समावहाय बिथाङा कलकातायाव फरायदोंमोन बेयाव बे इन्जिनियार फरायदोंमोन खिन्थु CITखौ बियो पास खालामजोबनो हायासै। बिनि बिफानि मुङा जाबाय दारेन्द्र बर' आरो बिमानि मुङा जाबाय बेवला बर' माइदांगुरि गामिनि बिथांमोना 2012 मायथाइनिफ्रायनो माने लान्थि दिनैसिम बे बान्थाखौ होबोनाय जादों। साबायखर थाबाय। बे समाव जोङो उदालगुरिनि बाथौ बिजिरसंखुलियाव दंफैयो थानसालिनि लांगोनायाव नैबे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो जोंनिनो उदालगुरि बियाब बाथौ धोरोम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि सुकुराम बर' बिथांखौ जोङो फंनैसो बाथ्रा बिथांनि खुगानिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैदों जे दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै बिथाङा जोंनो जेन फोरमायगोन। खुलुमबाय बाथौ बिबुंसार रादाबनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 25 अक्ट'बर 2020 उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बिजिरसंखुलि बे बिजिरसंनि बे थावनियावनो जोङो उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा 19थि लाइमोन सावराय जथुम्माखौ जों दिनैनि बे समाव हाबाफारिखौ जों खुंदों। बेजों लोगोसेनो थांनाय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों। बिनि गेजेरजों बे बरायनाय हाबाफारियाव जोङो प्रिति बर' गोसोखां जों बान्था होनाय जायो उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बेयाव नोगोद 10,000 रां होनानै जों बिथांखौ बरायनाय जायो। आसा खालामो जोङो बे बरायनायनि गेजेरजों इयुननि फरायसा फरायसुलि बिथांमोना धोरोमजों लोगोसे फरायनायावबो जाहाथे जौगालाङो गोसो होयो बेखौनो जों मिजिं थिनानै बे हाबाफारिखौ जों खुंनाय जायो। जों नुनो मोनदों जे नैबे दिनैनि बे हाबाफारियाव गोबांथार माने लाइमोन माइनाव आरो लाइमोनफोर जों जमा जानाय नुदों। नैबेहाय दा उदालगुरि बियाबनि सिङाव गंबेसे गामिफोर दङ आरो दिनैनि बे हाबाफारियाव गंबेसे गामिया बाहागो लाफैनो हादों आरो बेसेबां थान्दै सिबियारिफोर बाहागो लाफैनो हादों फोरमायगोन नामा? दिनैनि बे हाबाफारियाव उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गासै गं 27 गामि गोग्लैयो। बिनिनो गं 21 गामिया दिनै बाहागो लाफैदों। बेयावनो 241 थान्दै सोद्रोमा हिसाबै दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। साबायखर थाबाय।
जों नुनो मोनदों जे दिनै बे उदालगुरि बियाबनि 19थि लाइमोन सावरायमेलाव गोबां सेंग्रा सिख्लाफोर कलेजनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बेहाय जमा जफैदों। बेनिखायनो आं सोंनो सानदों जे दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै लाइमोन सासे बिथाङा माबायदि मोनदों जोंनो फोरमायगोन नामा? जे दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? गिबि गिबियावनो खुलुमबाय, बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै बे जोंनि लाइमोन जा मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव फैनानै मोजांखौनो मोनदों आरो उन समफोराव बिदिनो जों लोब लोब फैनानै बाहागो लाफैखायो आरो लाबाय थायो आरो धोरोमनि सायाव जोङो मोजाङै खामानि मावलाङो। एसेनोसै। साबायखर। दिनै जे नोंथाङा बेहाय फैबाय, बे फैनानै माबायदि मोनदों दिनैनि थासारिखौ नुनानै नोंथांनि गोसोआव माबायदि साननाय सोमजिखांदों आरो धोरोमनि बिथिङाव माबाफोर सोलायनाय लुबैदों नामा बेखौ बुंगोन नामा? दे बुं दे। बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों, गासैखौबो लोगो मोननानै। एसेनोसै। साबायखर। सासे उन्दै लाइमोन गथ'जों लोगो मोनदों। दा बिथांखौ जोङो सोंनो लुबैदों जे बेहाय फैनानै दिनै माबायदिहाय मोजां मोनदों, माबाफोर बुंगोन नामा? नों बुंदों माबायदि मोनदों दिनै बेयाव फैनानै? मोजां मोनदों। नों मा थाखोआव फरायो? 7आव। थिगानो दङ। दे नोंथाङा माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों। दा बेयाव फैनानै आं बिराद मोजां मोनदों, मानो होनबा जों बिदि बोसोरे लाइमोन जथुमा जाबाय थाखायो, बोसोरे नुजाबाय थायो जोङो, बिदिनो मोजां मोनदों।